रेडि जाजोब्बायानो जानाय नाजावदों लोगोफोर जोबनो गैया नै जाग्राफ्रा बाय बाय मोजां मोजां जाग्राखौ होनांगोन मोसागिरिफोरनो wah siap dia ya pola aja lain Pak. Mama मोनखो नानि मा मोनखो नै मा होनो फुथि ओमफ्राय मा दं बे पेकेट सिङाव जानो मा दंथाय नायाखै दादा क्या मिला रे ये देखो ये क्या दिया है इतना सामान अरे बोबरी अरे आप लोग कहाँ से है दालाबाड़ी डांस करेगा झूमर दे all the best thank you दे কি পাইছে বাইদো বগরি फ्रूटी जूस खुशी एकदम बहुत खुशी है ठीक है थैंक यू बडेलन्डआव बिदि मोनजायो लोगोफोर नै आरो उनाव गुबुन हाबाफारिनि गेजेरजों आद्रा थानाय मोसाखावरि आरो मास्टार ट्रेनार बिथांमोनखौ बरायनाय जागोन रायजो राजाफोरनिसिम गले गले मोनसे खावलायनाय ओंखाम जानायखौ दोनथ'नानै नोंथांमोना खोलाथिं थानाय जोंनि खोलाथिं थानाय जोंनि मासिफोरखौ आबुं खालामफैनांगौ मानो होनोब्ला दान्दिसे उनावनो जोंनि गेजेराव जोंनि आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा কৰিছে আৰু তাৰ পিছতে আমি মঞ্চলৈ আহিবলৈ অনুৰোধ জনাইছোঁ হিমানী বড়ো এখেত ওদালগুৰি জিলাৰ নলবাৰী গাঁও হিমানী বড়ো এখেতো ধনুৰ্বীৰ मोननो हादोंमोन दिनैनि बे गोथार सानाव बिथांखौ बिटिसि सोरखारनिफ्राय बरायनो लानाय जादों बेनिखायनो बिनय कुमार ब्रह्म बिथांखौ आङो सिगांथिं फैनो थाखाय खावलायबाय आरो बिथांखौ बराय बिथाङानो जाहैबाय दतमानिफ्राय जोंनि गेजेराव नुजाफैनो हानाय बिनय कुमार ब्रह्म बिथांखौ गांसे ममन्ट आर'नाइ आरो बिबार थफ्लाजों बरायनो लानाय जादों बेनि उनाव दङ साहित्य एकाडेमी जोंनि गेजेराव गिबियाव नुजाफैनो हानाया जाहैबाय कोअर्डिनेटर अफ एक्सपार्ट कमिटि एन्ड एसिस्टेंट कोरियोग्राफर बागुरुम्बा दोहौ बिथाङानो जाहैबाय सन्जीव कुमार ब्रह्म बिथांखौ गांसे आर'नाइ आरो ममेन्टजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय जोंनि गेजेराव नुजाफैनो हादों चिफ कोरियोग्राफर आसाम गौरव बारलांफा नार्जारी बिथांखौबो गांसे आर'नाइ आरो ममेन्टजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय जोंनि गेजेराव नुजाफैनो हादों मेम्बर अफ एक्सपार्ट कमिटि गणेश दैमारी बिथाङा लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारिबो बिथांखौबो गांसे आर'नाइ आरो ममेन्टजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय जोंनि गेजेराव नुजाफैबावनो हादों मुस्लिम जिखिरि बसुमतारी बिथाङा
पुष्पान कमिटि सोद्रोमा बिथाङा दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि बिथांखौबो बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। जोंनि गेजेराव नुजाफैनो हादों टेक्निकेल करियोग्राफार मुस्रि राजेश बर' बिथांनि ग्राफिक डिजाइन लोगोसे करियोग्राफार खालामनायजोंनो थांनाय बागुरुम्बा दोहौआ मोनसे जारिमिन सोरजिनो हादों। बिथांखौबो जोंनि गेजेराव मोननानै जोङो जोबोद गोजोनदों आरो बिथांखौ गांसे आर'नाइ आरो ममेन्टजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। जोंनि गेजेराव नुजाफैनो हादों मोसाखावरि महरै सिलिका बसुमतारी, गंगा नार्जारी, पुर्णिमा नार्जारी, मोनाबिलि बसुमतारी बिथांमोनखौबो जोङो फारियै आर'नाइजों बरायनो लानाय जाबाय। गांसे रायनाय जागोन। जोंनि दिनैनि बे हाबाफारियाव नुजाफैनो हागोन आरो उनाव गुबुन गुबुन हाबाफारिनि गेजेरजों आद्रा थानाय मोसाखावरि आरो मास्टार ट्रेनार बिथांमोनखौ बरायनाय जागोन। रायजो राजाफोरनिसिम गले गले मोनसे खावलायनाय ओंखाम जानायखौ दोनथ'नानै नोंथांमोना खोलाथिं थानाय जोंनि खोलाथिं थानाय जोंनि मासिफोरखौ आबुं खालामफैनांगौ। मानो होनोब्ला दान्दिसे उनावनो जोंनि गेजेराव जोंनि आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा FM 6325 নম্বৰৰ বলেৰো গাড়ীখন আপোনাক অনুৰোধ জনাইছো আপুনি অতি শীঘ্ৰে গাড়ীখন আঁতৰাই আসনসমূহত আসন গ্ৰহণ কৰি আমাক কাৰ্যসূচীসমূহ আগবঢ়াই নিয়াত সহায় সহযোগ আগবঢ়াই যেন।